खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिया रंजाथाइ बैसागु फोरबो फालिनो साखाफारा जादों बैसागुजों लोब्बा लाखिनानै हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिया 11-12 एप्रिल खालि रंजाथाइ बैसागु फोरबो फालिगोन दिनै हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिया बैसागुजों लोब्बा लाखिनानै 11 आरो 12 एप्रिल खालि साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 27थि रंजाथाइ बैसागु फोरबो खुंफुंनो थाखाय दिनै लाइट खुन्थियाखौ हगमाबिल एमइ स्कुलनि लांगोना गेवलां फोथाराव गायसनदों गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंफुंनाय बादिनो देग्लायबो लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव 27थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुंनो थाम-थिम जादों मख'नो गोनांदि बे बैसागु फोरबो खुंफुंनायावनो गोबां समाज सिबियारिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोन होनना फोरमायदों खौरांगिरिफोरनि गेजेरजों हगमाबिल लाइमोन क्लाबनि बोसोनगिरि निजोम कुमार बर' बिथाङा मा बाथ्रा फोरमायखौ फैजों आबुङै मिथिनानै लानि दिनै नोंथांमोननि जे ससियेल मिडिया बे ससियेल मिडियानि जों फोरमायनो मोननानै आङो हगमाबिल लाइमोन क्लाब लाइब्रेरिनि सासे बोसोनगिरि हिसाबै गोजोननाय फोरमायगोन मानो होननानै बुङोबा जोंहा गोलाव समनिफ्रायनो खुंबोनानै दिनैहाय 27थि बोसोराव आगान होबाय दा बेवहाय जोङो गोबांथार हाबाफारि लानाय जादों दा बेवहाय हाबाफारियाव जोंनि लाइमोन गथ'फोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे माखासे बादायलायनाय हाबाफारि दङ बेजों लोगोसे जोंनि समाजखौ मोनसे थुलुंगाखांनाय मोनसे हाबाफारि लानानै जों साबसिन गारजेन हिसाबै सायख'नाय जायो आरो साबसिन आबादारि हिसाबैबो जोङो सायख'नानै लानाय जायो बेजों लोगोसे जोंहा गामिनि जौगानाय आरो गामिनि माबाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जों मोनसे गेवलां मेल लानाय जायो बे गेवलां मेलाव जोङो माखासे मोजां सुबुंफोरखौ लाबोनानै बेवहाय जोंनि गामिनो बोसोन होफैनाय हाबाफारि लानाय जायो सानबेसेनि हाबाफारिजों खुंफुंनो थारसै बेवहाय जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों फैगौ बोहैथि दाननि 11 आरो 12 एप्रिलनिखौ थि खालामनाय जादों आलासिफोर दङ दा गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै दङ डक्टर बारहुंखा बसुमतारी गभ कलेज क'क्राझारनि बिबुंगोरा लोगोसे जर'खा आलासि हिसाबै दङ जोंहा जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित कुमार बसुमतारी आरो जर'खा आलासि हिसाबै दंबावो जोंहा समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्म बेजों लोगोसे आरो सायख'जानाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा दङ महादेब बसुमतारी साइन्टिस्ट आरोबाव सासे सायख'जानाय बुंथिगिरि हिसाबै दङ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिनय मुसाहारि बेजों लोगोसे माखासे सायख'जानाय आलासिफोर दङ गोबांथार दा बेफोर आरोखि बे हाबाफारिखौ खुंफुंनो माबायदि आब्रुथिजों बारहोगोन नोंथांमोनहा बेवहायथ' जोंहा बे साननैनि हाबाफारियाव जोंनि जथ'नाखि गामिनि गार्जेनफ्रा आरो स्टुडेन्टफ्रा मैखोमै बाहागो लागोन जोंहा घन्टा मोनफ्रामबो थि होखानानै हाबाफारि खुंनाय दङ जोंहा 11 थारिखआव दङ फुंनिफ्राय माखासे बेखेवनाय हाबाफारि लानानै जोंनि क्लाबनि फिरफिला उरायहोनाय आरो रुंसारिफोरनि मान बावनाय बिनि उनावहाय माखासे बादायलायनाय हाबाफारिनि गेजेरावबो जोङो गामिनि माखासे समस्याफोरखौ लानानै बेंखन सावरायनाय हाबाफारि लानाय जादों दा बे बेंखन सावरायनाय हाबाफारियावबो जोङो रामफलबिल दख'रा बर' समाजनि बेखौ फोसावदिं नेहाथारि बिथांखौ बेखेवगिरि आलासि हिसाबै लानाय जादों आरो मोनाबिलियाव जोङो बे खुंगा 27थि रंजालि बैसागु फोरबोनि जे खुंफुंनायजोंनो लोब्बा लाखिनानै गोजोन खौसेथिनि थाखाय आलारि बाथि सावजेननो थाखाय जोङो आलासि हिसाबै लेंनानै लाबोनाय जादों जोंनि मिरु लाइमोन गांखंनि रां दोनथुमगिरि फुकन लाहारि सारखौ लेंबोनाय जादों आरो लोगोसे गोजोन खौसेथिखौ लोब्बा लाखिनानैनो जोङो फारौ उरायहोनाय हाबाफारि लानाय जादों दा बे फारौ उरायहोजेनगिरि हिसाबै जोंहा बर' समाजनि गामिगोरा आरो ब्रह्म समाजनि गामिगोरा बिथांमोनहा लागोन आरो मोनायाव जोंहा थुनलाइयारि हारिमुआरि आयदा बेखेवनाय हाबाफारि दङ बेवहाय हारिमु बेखेवगिरि हिसाबै दङ जोंहा जोंनि 8 नं दतमा समस्तिनि एमसिएलए प्रकाश ब्रह्म बिथां
आरो बे जाहैबाय जोंनि 11 थारिखनि अखानायै जोंहा 12 थारिखआव फुंनि हाबाफारियाव दङ जोंहा गामिनि गासिबो बैसोआव जानाय गिदिर सुबुंफोरखौ लेंनानै जोङो खुलुमनाय सन्मान होनाय आरो बोर सारस्रिनाय मोनसे हाबाफारिखौ लानानै खौसे मोसानाय हाबाफारि दङ बेवहाय बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंहा दङ जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंजेननाय लाइमोन खाम क्लाब लाइब्रेरिनि आफादगिरि मुस्रि अमृत कुमार ब्रह्म बिथाङा बेखेवगोन आरो बे हाबाफारियावनो जर'खा आलासि हिसाबै जोंहा दंदेरो जोंनि 29 नं सोनाब क'क्राझारनि MLA रबिराम नार्जारी बे सारा बेहाय जर'खा आलासि हिसाबै बाहागो लागोन बेखिनि गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी SAP पैनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिव साइनबोर्ड नियन साइनबोर्ड फोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जाली काटिं लोगो ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन